माबायदि माइरंमोन बेयो? घटनाया ओरैबायदि जादों, बिसेसकरि बुरासारायाव घटनाया जादों दिनै समाबाइनि माइरं आरो बुरासारानि बिथां डिलारा माइरंखौ दिनै रानदों जाहैदों। रानखांनायनि उनाव नुबाय रायजोफोरा, माखासे जोंनि बुरासारा गामिनि रायजोफ्रा माइरंनि अबस्थाया जोबोद गाज्रि। दा बेबायदि अबस्थाखौ लानानै माखासे जोंनि माइरं जागिरि बिथांमोना आं TCLCC चेयारमेन हिसाबै आंनाव थांदों, एसे कमप्लेन बायदि हैनाय जादों आरो जे माइरंआ बिदि नै एखेबारे रबाट बायदि नुयो, दा मा खालामनांगौ होननानै। दा बुस्थुखौ आंबो नायबाय, माइरंनि कन्डिशना मोजां नङा आरो जोबोद गाज्रि आरो रबाट बायदिबो नुयो आरो। बिनिखायनो बुस्थुखौ क्लियार खालामनो थाखाय जाहाथे क्लियार जायो, रायजोफ्राबो क्लियार जायो आरो जुदि नंगौब्ला बिनि तदन्तआ जायो, बे हिसाबै आङो लोगोनो मानगोनां साबकातानि आउटपस्टनि IC बिथांनो आं खबर हरदों। खबर हरनाय लोगो बिथाङा थांनानै माखासे माइरंफोरखौ डिलार आरो जायफोरनो राननानै हरदोंमोन बिनिफ्राय माइरंखौ सिज खालामनानै लाबोनाय जादों आरो। दासिमाव पुलिसनि तदन्तआ माबायदि सोलिदों आरो मिन्थिनायाव? आंनि मिथिनायाव ओरैबायदि जानानै दं, माने जों खबर हरनाय लोगो पुलिसा थांदों, थांनानै मानगोनां डिलारखौ दिखांनानै लाबोदों आरो बेजों लोगोसे माखासे गोबांथार माइरंफोरखौबो दिखांनानै लाबोनाय जादों। दा आंबो बे समस्तिनि TCLCC चेयारमेन हिसाबै आं ओरैबायदि खावलायनो लुबैयो, मानगोनां जोंनि डिपार्टमेन्टनि EM बिथां उकिल मुसाहारि आरो जोंहा समस्तियावनो सासे EM दं, रेवरेवा नार्जिहारि सार आरो BTRनि मानगोनां चिफ, बे माइरंनि सायाव जाहाथे तदन्तखौ दोनो, जाहाथे रायजो राजाफ्रा जुदि गमामायैनो माइरंआ जुदि गाज्रि मारबा इलिगेल बा जाहाथे बे माइरंखौ जानानै माबा मोनसे खहा जाया आरो जुदि माइरंआ थिगैनो दङबा बिनि क्लियारिफिकेसनखौ जाहाथे डिपार्टमेन्ट हिसाबै होयो, बेखौ जोङो समस्तिनि जानानै खावलायदों आरो। IC तो मोर कारणे फोन करी आसे की किबा चावल क्वालिटी तो अलप डाउट आसे, तो মই এতিয়া আহি আছোঁ, চাই আছোঁ এছিষ্টেণ্ট ডাইৰেক্টৰ ফুড এণ্ড চিভিল ছাপ্লাইজ কথা পাতি কৰিব পিছত এতিয়া যিমান চাউল আছে তো ফৰ্টিফাইড ৰাইচ আছে। ফৰ্টিফাইড ৰাইচটো কি আছে, কিবা চাউল কোৱালিটিৰ লগত आयरन, कैल्शियम, मैग्नीशियम एडिशनल डालते हैं ताकि न्यूट्रिशनल वैल्यू चावल की बढ़ जाए। तो फिर भी एक हम जो है सैंपल फूड कॉरपोरेशन ऑफ इंडिया कोकराझार की लैब में भेज के एक टेस्ट करवा लेंगे कि ये चावल जो है फ़िट फॉर कंजम्पशन है और उन्हीं की लैब और उन्हीं के गोडाउन से आया है या नहीं, है ना। और तब तक हमने ये जो डीलरशिप है उसका ऑपरेशन सस्पेंड करा है। 1-2 दिन में जैसे ही रिपोर्ट आ जाएगा, अगर रिपोर्ट में आता है कि कोई चावल फ़िट फॉर कंजम्पशन नहीं है या चावल में कोई किसी प्रकार की मिलावट है जो कि गवर्नमेंट ने अलाउ नहीं किया है, तो एक अप्रोप्रिएट क्रिमिनल केस लॉन्च करके एक्शन लिया जाएगा। अगर रिपोर्ट आता है कि फ़िट फॉर कंजम्पशन है और फोर्टिफाइड राइस है, फोर्टिफाइड राइस मतलब उसमें जो है एडिशनल न्यूट्रिएंट्स हैं, है ना, तब तो अच्छी बात है। अगर न्यूट्रिशियस चावल है तब तो और अच्छी बात है। वो गवर्नमेंट की तरफ से ही फोर्टिफाइड राइस का प्रोग्राम है। सर 45 राइस को किसके लिए? फोर्टिफाइड राइस गवर्नमेंट की तरफ से जनरली मिड डे मील स्कीम के लिए आता है। मिड डे मील स्कीम स्कूल में हमारा जाता है, हाँ। पर कभी जैसे इतने दिनों से स्कूल बंद था तो जो सप्लाई आई थी कई बार ये नॉर्मल PDS में भी थोड़ा बहुत आ जाता है। ऐसा पहले भी सराय बिल में भी ऐसा केस हुआ है, बट उसमें भी रिपोर्ट में ऐसा ही आया है कि ये फोर्टिफाइड राइस है और फिट फॉर कंजम्पशन है। असम में पहली बार फोर्टिफाइड राइस आया है, इसलिए हो सकता है थोड़ा सा पब्लिक को कन्फ्यूजन है, पर फिर भी हम सारा सेफगार्ड लेंगे और चावल का सैंपल लेके हम लेबोरेटरी में टेस्टिंग करा लेंगे।